Hello guys, biang urjung butuh vlog channel om. Boy kebetulan tapai tu guys dini ang Balimu dongfayo आरो नै नायनो हागोन guys मोन जायगाफोरखौ आरो दा जोङो बेवहाय दंफायो आरो ना ओमफ्राय नै हाजोफोरखौ नायनो हागोन इथिंजाय मन्दिर दङ नै इथिं मन्दिर माने इथिं नायनो हागोन आरो ना ओमफ्राय बेवहाय इथिं थांगौबानो जोङो टावां बायदिसिना लामाखौ मोनगोन आरो ना आरो इथिं कालाकटां दङ आरो इथिं दा मोनाबायबो दा जोङो मन्दिरखौ नायनो हागोन ओरै नायनो हागोन आरो ना नैथिं नायनो हागोन ओमफ्राय इथिं बिदिसिना आरो ना पुरा हाजो इथिं नायनो हागोन वाव गाइस इथिं नायनो हागोन आरो ना नै गाइस नै बिथिं बालिमु दङ इथिं नै बेवहाय जायगायाव दंफायो जोङो दा हेड होदों इयाव नै नायनो हागोन इयाव इथिंबो नायनो हागोन पुरा गाइस हाजोखा आरो ना दा नोंसोर नायलांबाय था दिनै भिडिअ ओरैबायदि जागोन गाइसमोन ओरैबायदि जागोन नोंसोर नायलांबाय था आरो जोबजासिम नाय गाइसमोन दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै स्टार्ट दा जोङो केमेरा लानो नागिरबाय थादों दा जोङो केमेरा लानो नागिरदों आरो ना गाइसमोन ओमफ्राय नै दा जोङो केमेरा लानो नागिरदों बिथांखौ नायनो हागोन ओरैबायदि माने मोजां नुयो आरो ना गाइसमोन आरो लादों दा गाइस नै नायलांबाय था इथिं आरो माबानो पुरा वाव गाइस दा गाइस जोङो थांसिगोन बिथाङा सलायसिगोन दायो आरो इथिं नै लामाखौ नायनो हागोन आरो ना दा जोङो नैबे बालिमुआव दंफायो बिथिं बाहाय थांबावबानो कालाकटां मोनसिगोन जोङो इथिंजाय नै दै बायदिसिना गाबदों आरो ना ओमफ्राय इयो पुरा हाजोआव जोङो दोंखायखायो दा हाजोआव माने गोजौआवनो दोंफायखायो बेबायदि कन्डिसननि लामा आरो ना ओमफ्राय एसे माबा दैज्लां बोथोर दा जोङो इयाव थाव सोना लाखाबाय ओमफ्राय इथिं नायनो हागोन आरो ना ओमफ्राय दा जोङो इथिं थांबावनो नागिरदों दा नोंसोर नायलांबाय थानो हागोन आरो इथिं नै दगा ओरैबायदि मोजां माने नायनो हागोन र' नायनो हागोन आरो ना हाजोफोरखौ दा बिदिनो नायनो हागोन इथिं पुरा देरना एने पलियानो जाखोन्दां इथिं इथिं नायनो हागोन आरो इयावहाय हटेल आरो ओमफ्राय दा इयावहाय दलं मोनसे दङ इथिं आरो थांबावबा मा मोनगोन मिथिला माबा गाहायसो जालांबाय थाबाय गाइस मा नोंसोर नायलांबाय था पुरा बे हाजो गोनजा आरो ना पुरा हाजो बिथिंनो बेकार बायदिसिना दङ जाबाय दा बिथाङा थाव सोबाय आरो बिथांनि गेजेरजों जों थांगोन दा गाइसमोन जोङो फाइनालि इयावहाय दालाङाव मोनफैबाय नै ओरैबायदि समायना माने दा बुंस्रा माने ओरैबायदि हिट आरो दा जोङो नैथिं मानसि दङ आरो इथिं कार बायदिसिना थाङो आरो ना बिथिंहाय कालाकटां थाङो दा जोङो बे लामायाव दंफायो आरो दा नोंसोरो नायलांबाय था नै ओरैबायदि समायना गाइस माने रियेलिटियाव हायनानै खेबसे नायबाय आरो नोंसोरो ओरैबायदि गोजोननाय मोनगोन माने थाजिम मोनगोन देहाफोरखौ नायनो हागोन आरो ना गाइसमोन दा जोङो इयावहाय दोङो बे ब्रिजआवहाय ओमफ्राय इथिं लामाखौ नायनो हागोन आरो बिथिं नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो इथिंथ' आरो बुंस्रानांला माने गाहायनिफ्राय इथिं बारना नायनो र' वाव गाइस नायनो हागोन दे गाइस लामाखौ वाव गाइस इथिं नायनो हागोन आरो ना दा नोंसोरो माबायदि नुदों थाबाय आरो बिथिं बिदि थांबाय थाबा आरो बिनिफ्राय साबसिन जायगा मोनगोन आरो ना ओमफ्राय दा नै गाहायाव वाव गाइस दा जोङो फाइनालि बालिमु आरो बालिमुखौबो जोङो बारबोबाय दा बालिमुनि एसे सिगाङाव दङ आरो ना बे जायगाखौ मिथिया बे जायगाया मा र' इयाव देखायगोन ना नोंसोरनो आरो नोंसोर बाहायबानो जाबाय मालाबा गाइसमोन आरो इथिंहाय नायनो हागोन इयावहाय पुरा हाजो माने पुरा हाजो बे दालाङा ओरैबायदि गोजान
आरो ओरैबायदि मजबुत ओरैबायदि हेभि बनायदों माने बे दालांखौ ओरैबायदि हेभि नोंसोर नुनायबा ओरैनो ओरैबायदि हेभि स्टाफ माने जाब्ला माला ओरैबायदि बांग्रिं हायबाबो माने जेबो जायिनिसो बानायखादों आरो ना इसोरो ओरैबायदि हेभि माने इथिं कार बायदिसिना हायो आरो ना ओमफ्राय इथिं लामाखौ नायनो हागोन बिथिं ओरैनो बर' मानसिफोरबो गोबाङानो हायो आरो बिथिं नै लामाखौ नायनो हागोन आरो दा नै गाइसमोन वाव गाइस बेखौ नायनो हागोन नै बिजय मारुति सेतु बेयाव नायनो हागोन आरो ना ओमफ्राय बिथिं नायनो हागोन नै गाइसमोन वाव गाइस फाइनेलि जोङो बेयावहाय दंफायो आरो इथिं नै पुरा हाजोनि पुरा गोजौखा दोङो इदि थांबावनो गोसो जादोंमोन ओमफ्राय खिन्थु थांला दा आरो मालाबा फायनोसै मालाबा थांसै आरो फैसाबो इसिबां गैया नालाय इनिखायनो दिनै गासै जायगायावनो थांनो हाजोबला आरो ना ओमफ्राय दा खिन्थु मोनसे जायगायाव जिखुनु समायना जायगा नुबाय जिखुनु दिनै खैथा दङ आरो इथिं पुरा हाजो इथिं नायनो हागोन नै वाव गाइस पुरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबाय जाबाय नोंसोरो गाइसमोन आरो गोदानबा साबसक्राइब खालामनानै लादो आरो शेयार खालामना होबानो जाबाय वाव गाइस इथिं पुरा नायनो हागोन आरो ना इथिंहाय पुरा हाजो माने पुरा हाजो इथिंहाय नै पुरा हाजो इथिं माने पुरा हाजो आरो ना वाव गाइस वाव माने पुरा लामाफोरखौथ' दा बुंसै आरो बिथिं बिफां फिसा फिसा गायनानै होबावदोसो आरो इथिंबो बिफां गायना होदों ओरैबायदि मोजां जादों गाइस माने गाइस जोङो इथिं थांबाय थाबानो हाजोआनो आरो ना बेयावहाय दा फटक लागोन मोननै इथिंहाय गाइस दाउमा दाउसा बायदिसिना गाबनायखौथ' मा बुंनो आरो गाइसमोन ओरैबायदि मोजां खोनायो दा गाइस नैथिं नायनो हागोन नै ओरैबायदि नै जायगाफोरखौ नाय ओरैबायदि वाव गाइस दा मासे माने अरगोनदां होननानै अन्थाइ लाबाय आं वाव गाइस नैखौ नायनो हागोन नै पुरा वाव माने बरिया आरोना गाइसमोन बरिया जायगाया पुरा बरिया इथिं नै पुरा अन्थाइसो बियो इथिं नै गोजाननिफ्राय देखायनो नै पुरा अन्थाइ आरोना नै पुरा गोजौखा बियो नायनो हागोन नै वाव गाइस ओइथिंबो नायनो हागोन र' पुरा गोजौ माने बहुत अच्छा लग रहा है गाइस आरो दा इथिं फंबायमोन हायबाय थादो वाव गाइस दा नोंसोर नायलांबाय था आरोना इथिं नै लामाया गाइस नोंसोरनि अन्थाइखौथ' बुंनांला आरो ओरैबायदि गिदिर बैखिनिया माने अन्थाइमोन नैबे दा अन्थाइखा पुरा नै अन्थाइसो नायनो हागोन फंबायमोन होबोथारबाय माथो बरिया फंबाया नै दै लाखालादो दा नोंसोर बबेसिम थांगोन दा बिथा फंबाय ससे गाखोन र' हागोन ना हाया हायालै दा जोङो थांबाय थादों आरोना आं एसे थाबायस्राबाय एखौ देखायनो जे नायनो हागोन वाव गाइस पुरा आरोना बेयावथिं नै ओरैबायदि मोजां नांदो वाव गाइस हाजोखौथ' मा बुंनो आरो दा बुंसै नै दा बिदि थांला आङो बिदि थांसै नै
वाव गाइस बोरैबा जुदि बे बुस्थुआ ना गाहायाव गोलैबोबा एसे दिगदार जागोन आरो पुरा थैखागोनखा लेलागागोन गारना गाइसमोन माने ओरैबायदि गोजौ ना पुरा इयो अन्थाइ बायदिसो इयो गुगानायाव नंखाया इयावसो माने बाला गोनजामोन आरोना इखो बालिमु होनोमोन दा जोङो बालिमुखौ बारबोबाय आरो बैयाव जे बल्डार बायदि होदों ना बे बल्डार बायदियाहाय माने गोजौनिया माने गाहायाव गोलैबोयिनि आरोना इखो होदों ओमफ्राय मोजां नुदों आरो मोजांबोखा मानो होनबा अन्थाइ गोनजासो इखिनिया ओमफ्राय ओइ बे बालि दङमोन ना बालिफोरा गैला आरोना इयावहाय बालिया थाबोजोब्बाय दा लामाखौ फुवारदों आरोना इसोरो इसां माने गोजौ जायगायाव इसोर लामा बनायनाय हादर नङा मानो होनबा मालाबा गुगायो मालाबा बिसोरो ओरैबायदि माने रावबो थायैयावसो बेफोरबायदि थाबाय थादोंखा इसोरो सिगाङाव गोदोआवनो डेन्जार माने वाव गाइस wow guys माने बै हाग्राया खारसिनो खामो माने इनिया हाग्राया खारसिनो खामनानै मिथिया माने गावनो गाव माने अरन हाग्रामा खामनाय होनो ना बे बुस्थुखौ ससियेलफोराव मोनो ना बे बुस्थुआहाय इयाव जायो मालाबा मानो होनबा खारसिनो खामो आरोना खारसिनो इदिनो उखुन्दै खुबाय थागोन खारसिनो बेबायदि फुनानै माने हाग्राखौ सावनाय बायदि जायो गाइसमोन बिथिंहाय नै गारि हायदों वाव सासेया मा थांखो मिथिला हाय होनदों आरोना ओमफ्राय आं हाय होनहरदों ओमफ्राय दा मोजां नांदो गोसोफोरखौ माने रेसपन्स होयो आरोना जेरावबो रेसपन्स होनायानो गोनांथि आरो रेसपन्स थाबासो जेरावबो माने मोनथिजायो गासैयावबो मोनथिनाय जायो आरोना बे ओनसोला जे मोजां बे ओनसोलाव जे बेबायदि सुबुं मानसि दोङो आरो मोजांबो बे जायगायाव बेरायनोथ' होननानै बेबायदि जायो नालाय बेबायदिखायनो बेफोरबायदि रेसपन्स होयो आरोना बिथिं मानसिफ्रा नै वाव गाइस दा दालांसिम फैफिनबाय आङो दा जोङो इथिं थांफिनला इसिमल' थांनानै थाबाय आरोना गाइसमोन वाव गाइस नै दा गाइस नैथिं नायनो हागोन नै भिउखौ ओरैबायदि माने वाव गाइस नैथिं लामाखौ नायनो हागोन आरो नै जोङो फाइनालि इयावहाय आरो दा जोङो बिनिफ्राय थांबावला थांसै डाइरेक्ट न'थिं थांसै दा नोंसोरो नायलांबाय दा आरो माने रियेलिटियाव ओरैबायदि गोजौ माने गिथावनासो नांखायो माने ओरैबायदि गोजौ माने गाइसमोन बिथिं नायनो हागोन ओरैबायदि गोजौ वाव गाइस क्या बोलो इसको वाव गाइस नायनो हागोन ने नायनो हागोन आरोना आरो दा बिथिं कार बायदिसिना थाङो आरो बिथिं गारिखौ दिंखाबाय जोङो ओमफ्राय बिथिं दा गाइसनि बे गोजौआवहाय दोङो जोङो आरो दा इथिं थांला जोङो ओरैथिं थांफिनसै न'थिं ओमफ्राय इथिं नायनो हागोन जायगाखौ आरो बोरै जोबोर मोजां भिउआ दा माने ओंखामबो जाबाखै मेंबाय ओमफ्राय थांसै आरोना मालाबा इथिं थांसै मालाबा ओरैबायदि मोजां सम लानानै इथिं ओरैबायदि गोजौनि माने अन्थाइसो बियो इथिं नै वाव गाइस दिनैनि भिडिअआ लं जाबाबो नोंसोर नायलांजोबबानो जाबाय गाइसमोन दा जोङो थांफिनसै आरोना वाव गाइस केमेराया स्टेबोल थानायबा मोजांसिन जागौमोन माने स्टेबोलबो गैया जाहैबाय ना मावो नै वाव गाइस नोंसोरबो फैनानै नाय इयावहाय जोबोद समायना जोबोद मोजां जोबोद गाइसमोन फैनानैहाय आरो दा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो इथिंहाय माबा दङ आरोना इथिं अन्थाइ खासि नालाय आरो इथिंहाय माबा दङ र' नायनोबा
ओइथिंहाय दै हनै नुहुरबाय दैसा आरो नै गाइस दा गाइस मोननैखौ नायनो हागोन नै पुरा इदि आरोना जायगाया बिथिं नायनो हागोन नो गाइस दा जोङो थांसै मोनाबायबो नै बिथिं नायनो हागोन नै पुरा मोनाबाय आरोना मोनाबाय थांसै दायो आरो बिथिं नायनो हागोन नै केमेरा लादों बायदिसिना लादों ओरैबायदि मोजां जायगाया नायनो हागोन नै वाव गाइस जोङो दा थांसै न'आव फाइनेलि दा भिडिअखौ जोङो बेयावनो फोजोबनोसै बिथिं नायनो हागोन नै दा भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आङो नोंसोरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो शेयार खालामना होबानो जाबाय थ' गाइस भिडिअखौ इयावनो फोजोबनाय जाबाय थ' गाइस बेयावनो दा जों गाइसमोन थांसै दा नोंसोरो थांजागोन आरोना गाइसमोन नायनो हागोन दे ट्राकखौ सानस्रायाखै माने हारसिंनो खारबाय थादों आरोना गोजौनिफ्राय जों गाहायथिं नायना फैदोंना दा जोङो थांबाय थादों नायनो हागोन